थांनाय 19 तारिखाव बेलासिनिफ्राय जिथु घटना जानाय बेखौ लोब्बा लाखिनानै आसाम सरकार हिसाबै जिखिनि दायित्व लानानै खामानि मावनांगौ बेखौ मावगासिनो दं आरो इतिमध्ये दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिসকले 2 जन बर' एजन आरो आदिबासि एजन मरिसै थैनानै थांनाय बिसोर सानैनो 5 लाख अनसुंथाइ होदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो इनजुर्डफोरनो 1 लाख होनानै गालांगोन आरोखि ओमफ्राय न' सावजानायफोरनो 50,000 होलांगोन होननानै आं मिथिदों दा जेखिजाया बेफोर स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनिफ्राय जिखिनि अनुदान होनांगौ बा जिखिनि रिलिफ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ बेफोर मावखांजोबखांनायनि उनाव आङो लकेलि आङो बयजोंबो रायज्लायगोन बिटिसिनिफ्राय मा खालामनो हायो मथथे जोंबो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय सहाय खालामगोन खिन्थु दा स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ मा खालामो बे जोबथों सार बेनि गेजेरावनो बिदिनो माखासे ओनसोलाव जेराव माने गिनाय सोमजियो माने बेफोरखौ जों मिथिदों गिख्रंलायनाया बर'फ्राबो गिदों आदिबासियाबो गिदों साइड बिनि सायाव पेट्रलिं होनांगौ बा जेराव जिखिनि प्रसासननि थाखाय खामानि मावनांगौ दं बियो स्टेट मेटार जों खोन्थाबाय आरो निस्सय स्टेट गभर्नमेन्टआ बेनि सायाव नोजोर होनानै रायजोआ जेरै नागिरदों बिदि खामानि मावनो हागोन आंबो दंफायो आं स्टेट गभर्नमेन्टखौ आं प्रेसार होगोन बास